Bon, creme bona, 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 bona. Hello. Hi, Lisa. This oneไม่เผยยิ้มเลยเราในสคริปต์เราเคยได้ยิน Hi, good morning. เลย My mini boro too old. ยินได้มามีในเราพี่ด้วย 넘바제이래요, 넘바제이. 너 시다가시는 동원에 시부 다는 그런 오래바디 아카파카게 부리야. माने ओरैबायदि आगर बेरला बेरथा सि दायोनानै लोगोफोर नायनानै ला हाय औ लोगोफोर ओइ एसार गयारि ब्र नोमबाजै नैได้มามีในเราพี่ด้วย नै समायदोंना समायाखै मिनिया बर'जों नोमबाजैजों कमेन्ट खालामहरदो माथो फैद' ओरै फै सान्दुं गोसा फै सान्दुं गोसा ओइ बा समायदों ओरै फै समायदों थिग बा एला बाมามี il mai dal ba kilima utul kilma ste hey bro มาปะหาสาดา my tilin slopong tili my call อีกคนจะไม่นั่งกับมึงคนละ hey नंबाजै तेरे भाभी โอ้ระบาดคือได้ मिनिया बोरो का पति है पति ปวดที่ไหนได้ปวดมีกันเลย पति है पति อุ้ยเลยมีสาวเรื่องอะไรเนี่ยเรื่องอะไรปวดนี่ใส่ได้จออะไร ओ पत्नी ये मिनिया बोरो का पत्नी है ปวดเสียเลย देखो यार ए सर बा มีที่ไหนเนี่ย मोय दं ब्रा มีที่ไหนเนี่ย ओइ नायदोलै गोजोननाय हाबाय रजे नार्जारि โลเซีย लो โลเซีย लजेन ओइ ब्र माब्रै दं नायदो सि दादोंरा नोमबाजैया सि नै देलायाखै एसे सिब्रब्र नुदोंना एसे मिनिया बर'जों समायथारोरा नै नायलाय नै ไอ้เดี๋ยวให้บีบว่า मा हादों मेगनाव नाय หนูได้หลังไปมามีใครหน้าตาเลย ओइ नानि बोगोन दे सि दादोंरा नै नोमबाजैया नै सि दादों नै सिबो दायो दै थावख्रिबो लुयो माने ओरैबायदि माने एक सेकेन्डबो दलर था आरोना एसे फोरमायनानै होदो बिमा नोंबो सि दानायखौ ब्रा सि दाबा जोबोद देहाया मोजां जायो आस्सा ओमफ्राय उदैफ्रा देरनोबा बे गान्दैजों नारसो जा साइस जायो सिख्लानि बायदि बालेंलेंनो ए नैबे उदैया देरोबा बे नैबे उदैया देरोबालायनो बैसो जाबा ओंखाम गोथाव जाब्रेबा देरनो नालाय आस्सा माने सि दानानै लैहोयो हिनजावफोरा होमबासो बालेंलें सिख्ला देरलेंलें जायो बालें थाबायलांनाय सोर सिखोला नों महर गोसा आंनिया गोसो गोरबोआव नांफैखादों बालें थाबायलांनाय सोर नों सिखोला गोसो गोरबो आंनियाव नांफैदों बुम चिकासि जुनिमो सारत जुगि मिनावे बुम चिकासि जुनिमो सारत जुगि मिनावे लायनाय माने ओरैबायदि इन्टारेस्टिं आरोना लोगोफोर
दिनैलाय बोरैथो टावारा दे टावारा बे बारान्दायाव फैलाल' नाङो न' सिङाव नाङा दै माने ओरैबायदि जोङो जिअ' टावारा खैला मैलानिफ्राय आंनिसिमाव 1.5 किल'मिटार दं नालाय माने 1 किल'मिटारल' डिसटेन्सआ बेना सिङाव नाङा माने न' सिङाव हाबनो हाया आरोना टावारा एसे न'आबो मार्बल स्टाइल नालाय लोगोफोर इदिखायनो टावारा हाबनो हालायलाया आरोना नै माने मार्बलनि फाखा जोब नालाय नै माने फाखा न'आव ओरैबायदि हाबद'नो हाया आरोना आंनि न'आ फाखा नालाय बिनिखायनो माने टावारा खैला मैलानि टावारा हाबफैया आरोना आरो आङो नै नैबे रुमाव आं उन्दुयो आरोना लोगोफोर ओमफ्राय नैबे रुम मोजाङावहाय आंनि बिमाया उन्दुयो नैबेयावहाय बिमा उन्दुयो आरोना बिमा फिसा उन्दुयो आरो नै बै रुमावहाय फिसाला उन्दुयो आरोना आरो बै मोनसे रुमावहाय ओंखाम सङो ओमफ्राय बै मोनसे रुमाखौ आङो कमप्लिटलि बानायाखै आरोना दा आंनि बुरैया जि दागासिनो नै नायनानै लादो नै सि दागासिनो खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोन आंनि मिनिया बर' इउटुब चेनेल लाइभ नायगिरि नोंथांमोनखौ साफ्रोमखौबो आंनि गोसो गोरबोनि आंनि मिनिया बर'नि गोसो गोरबोनि आरो आंनि जि वाइफ बिनि गोसो गोरबोनि अननायखौ थेंकिउ जासि हरग्रोनाय थाबाय नैबे फुंबिलिनि समाव आंनि लाइभ नायगिरि नोंथांमोनखौ आरो आङो असेयावनो भिडिअखौ दोनथ'नाय जासिगोन स' थेंकिउ टु अल मर्निं गुड मर्निं टु अल गुड मर्निं टु अल गुड मर्निं टु अल माने माखासे माबाफोरखौ एसे सोलोंनानै लानांगौ जायोना आंथ' जेबो रोंखाया नालाय माने गोजोननाय जासि हरनाय थाबाय आरोना बे फुंनि गोजोननायखौ भिडिअखौ असेयावनो दोनथ'नाय जासिगोन लोगोफोर बे फुंनि गोजोननायखौ एसेयावनो गोजोननाय जासिबाय लोगोफोर दिस ममेन्ट एन्ड माइ टु अल